फैलाव बसुमतारी दिनैनि जोंहा दा जे नैबे गोसोखांथि फैसालियाव सारादु रायजोआरि भाबै जिथु फालिनाय बेयाव बेखेवगोन रुंसारि बाहागो फैलाव लानानै बसुमतारीनि बाहागो लानो मोननानै मुङै आंबो बिथांनि मोजां सारादुआव मोनदों मानोना सुजुनाय बिथाङा सासे बिजाब बर' हारिनिल' नङा बे आसामनि जाहैबाय सासे मुंदांखा रुंसारि सासे फैलाव बसुमतारीनि आर्टिस्टमोन आगान। बे जायनि थाखाय दिनै बिथांखौ बिजाबखौ बयबो गोसोखांदों। बेखेवनो थाखाय बिथांजों आंहाबो मोनसे खाथि सावरायनाय सोमोन्दो दङमोन। गुवाहाटियाव थानाय समाव बिथाङा गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव बिथाङा बिजाब बेखेवनाय आंनावबो फैयोमोन बिथांनि बिजाबखौ हांख्रायोमोन। गुवाहाटियाव बेखेवनो थानाय थाखाय जिथु जोङो रिलिफ केम्प आलासि लिंना बेफोराव लाबोखादोंना मदद खालामनाय जोंनि बायदिसिनानिफ्राय बिथांजों कक्लाबारि बियाबनि मोनसे सोमोन्दो आंहा मानगोनां जादोंमोन मुस्रि मन्सु गाहायै। बर' आरो बिनि उनाव बिथांखौ उननि समफ्राव बिथाङा जोंनि जोंजों खाथि सोमोन्दो गांसे लानानै आर'नाइजों बरायना जोंनि लाखिनो थाखाय खावलायदों इउपिपिएल आरो पार्टिनिबो बिथांखौ सासे जोंनि मददगिरि नैबे हिसाबै बिजाबखौ बिथाङा खामानि मावदोंमोन। बेखेवनायाव जायनि मदद थाखाय होनो थाखाय हांख्रायगिरि बिथांनि सारखौ जिथु अबदान बेखौ जों बावनो हाया। बिथाङा बेसिम लाबोनो खावलायबाय। बर'नि गुबुन गुबुन बिथिङाव जेरै मेथाइ रोजाबनाय जेरै एलबाम बिथांखौ लोगो जेरै लोगोनो गांसे सिरियाल आर'नाइजों बरायनो बायदिसिनाफ्राव खावलायदों। बिथाङा रल लानानै सासे आर्टिस्ट हिसाबै बिथाङा गावखौ गायसननो हादोंमोन। सासे बेबायदि मोजां सासे गोजोननाय आर्टिस्टखौ थाबाय जे जों खोमानानै सारनिसिम लानो गोनां जाबाय हरखाबै आरो लोगो जोबोद लोगोनो जोंनि थाखाय खहा, जोंनि न'खरजों लोगोसे बे जोंनि समाज जोंनि हारिनि खहा रुंसारि होननानै फैलाव आं बसुमतारीनि बुंनो सानो। आरो जोंनि आगान बर' समाजल' नङा, बे आसामनि बिजाबखौ रायजो बेखेवनो राजाफ्रा थाखाय बिथांखौ गोसोखांदों। बेहरबारि आउटपस्टआव जे मोजां जोंहा मोनसे फैसालियाव रल लादोंमोन। दा बिनि थाखाय बिथाङा जेब्लायबो गोसोखांजाबाय थागोन आसामनि रायजो राजाफोर। जिहेतु बिथांनो माबा मोनसे बिमुं होनांगौ होननानै सानो नामा? बेखौ कालचारेल जे डिपार्टमेन्ट, बे डिपार्टमेन्टआ निस्सय नायगोन होननानै आङो सानो। आरो जोंनि मानगोनां चिफ बिथाङाबो दिनैनि बे सारादुआव बाहागो लानो फैगासिनो दङ। गथिखे बिथांखौ बे बिजाबखौ मेटारखौ बेखेवना जोंनि होनो थाखाय कालचारेल खावलायबाय। डिपार्टमेन्टआनो निस्सय नायगोन होननानै आं सानो।